प्रब्लेमाव दुखुआव गोलैया मानो आं बेयावनो बिथांमोनजों थाङो जगाजग लाहैयो आंनि मोनसेल' थांखिया बेनो जे आं रायजो राजाजों अरायसम थागोन आरो रायजो राजाजों आङो सोरनिबा गाबनायाव आङो फालि जानानै आं मेगननि मोदैखौ आं फुगारना हैगोन बेनो आंनि मोनसे थांखि होननानै आङो अरायसम आं नाजालांबाय थागोन आरो आं आवगायलांबाय थागोन आरो नैबे चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाग्रोबाय नैथियावनो जाहैबाय दिनै जोंनि बर' हारिनि माखासे बेले बेजे जानायजों लोगोसे गोबां मानसिफ्रा दिनै गोबां दुखुआव दं बिनि थाखायनो आं जाय बिथांमोना दाख्लैनिफ्रायनो जों मिडियायाव नुबाय थादों जे गोबां सोरबा गाबदों सोरबा बिदिनो न' सिफाय जानाय सोरनिबा बिदिनो उन्दै उन्दै गथ'फोर थानो थाखाय खस्थ' बेखौ लानानै दिनै आङो मोनसे गोसोआव सानखांनाय फैदों जे जोङो जोंनि थानायखौ नायोब्ला आरो बिथांमोननि थानायखौ नायोब्ला बिथांमोना बिराद दुखुआव दङ मानो होननानै बुङोब्ला जोङो मोजां जायगायाव थानानै बिसिनि दुखु खस्थ'आव थानायखौ नायनो हायैलाय बिथांमोननो आं जाखिनि आंनि हानाय बायदि केपासिटि बेखौ बिथांमोननो आङो दिनै प्लास्टिक आरो माखासे माइरं दिनै आं बिथांमोननो लाबोदों दिनै आङो बियो आंनि थाखाय जथेस्थ' नङा अब्लाबो दिनै बिथांमोना गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों थानायलाय बिथांमोनखौ आङो जाखिनि हायो आं बेखौ सहायखौ होफैदों आरो बेखौ जे आं होफैदों बियो सोरबा राजनितिकनि सोरबा लिडार बा सोरबा गोनां गिदिरखौ सोरखौबा माइनास खालामनाय बे नङा बियो जाहैबाय गोसो जायोब्ला मानसि मावनो हायै जेबो गैया मानो होननानै बुङोब्ला जोङो बयबो होनो गोसो जायोब्ला जों होनो हायो बिनि थाखायनो सोरबाफोर जुदि आरोबाव बेफोरबायदिनो होनो गोसो दङब्ला बिथांमोननि गाबनाय आरो बिथांमोननि दुखु खस्थ'आव थानाय बिथांमोनखौ सहाय होफैनो थाखाय आं खावलायदों आरो जे बुस्थुखौ दिनै आं होफैदों बे बुस्थुआ आंनि माबा मोनसे सोरखौबा बखिनाय बा बुंनाय आरो राजनितिकनि बेलायाव थांनाय बिदि नङा अननानै आंखौ गाज्रि मोननो नाङा जोंनि दिनै लिडारफोर दङ सारमोन बिथांमोना दिनै सोरनिबा दुखु जाफानाय आरो सोरनिबा गाबनायाव फालि जानानै हुगारहैनाय बिसोर सासे मानसिनि मावनांगौ मोनसे दायित्व दिनै जोङो बेफोरबायदिखौ मावनो हायै जेबो गैया आरो जों मानसिया मावनो हायै जेबो गैया बिनि थाखायनो आं बेखौ फिसा बुस्थुखौ आं दिनै लाबोना आं दिनै बे दुखु खस्थ'आव गोग्लैनाय मानसिफोरनो बे बुस्थुखौ आं होफैनाय जादों आरो जाहाथे बयबो थांनानै अननानै जाहाथे जाखिनि हायो बेखौनो जाहाथे बिथांमोना होयो दिनै आं मोनसेल' खोथाखौ आं सानो आरो आं मिडियायाव बारंबार आं बुंबायबो थायो दिनै सोरबा बायदिया धोनि मानसिबाबो दिनै सोरबा गैयि मानसिखौ अनसुंथाइ होयिखौ आं मालाबाबो बेखौ आं धोनि होननानै साना आरो जाय मानसिया गावनि पकेटाव थानायखौ माखासे दोननानै माखासेखौ जुदि होयोब्ला बेखौसो आं माहाजोन धोनि होननानै आं सानो मानो होनना बुङोब्ला जोङो धोनि थाखा फैसाखौ नाया जों मानसिनि गोसोखौसो नायो आरो आंल' नङा अनेक मानसि दिनै जोंनि जाय मानसिफ्रा बर' बिमा बा जोंनि जाथिनि हारिनि बर' हारिनि मानसिफ्रा गासैबो बिदिनो जोब आरो जाय मानसिफ्रा धोनिल' खिन्थु गोसोआ गुसेब खिन्थु गोरिब खिन्थु बिनि गोसोआ गुवार बेखौनो बुंनो खावलायनो सानोदि बिथांमोनाबो जाहाथे दिनै आं जेरै होफैदों बेफोरबायदि जाहाथे बिथांमोनाबो अननानै एसे जा हायो बेखौ होयो आरो आं होनायखौ आं दुग्गानाय गोसो आं खालामनानै लाया मानो होननानै बुङोब्ला आं बेयावल' होआखै आं सारिय'फाले जोंनि बिटिसिआव जेरावखिया प्रब्लेमाव दुखुआव गोलैया मानो आं बेयावनो बिथांमोनजों थाङो जगाजग लाहैयो आंनि मोनसेल' थांखिया बेनो जे आं रायजो राजाजों अरायसम थागोन आरो रायजो राजाजों आङो सोरनिबा गाबनायाव आङो फालि जानानै आं मेगननि मोदैखौ आं फुगारना हैगोन बेनो आंनि मोनसे थांखि होननानै आङो अरायसम आं नाजालांबाय थागोन आरो आं आवगायलांबाय थागोन आरो दिनै सेथियावनो हामबाय होनदों दिनै फंबाय आंनि फिसालाफोर जानाय बायदि जोंखौ बेबायदि दुखुआव गोग्लैना थानायखौ दिनै बिथांमोना दुखु मोननानै एबा सानखांनानै जोंखौ नायगिदिंनो फैदों बेवहाय बिथांमोनखौ इनायनो हामबाय होनदों आरो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बिथांमोनखौ आङो हामबाय बावनायजों लोगोसे आरोबाव आं बेखौनो बुंनो हास्थायदों दि दिनै जाय बेक्तिया जोंखौ अनखांनानै आरो बेबायदिनो गोबां निउसफोराव नुनानै आरो बेबायदिनो जोंनि गाबनाय जोंनि गथ'फोरखौ गोदाव सोराव नुनानै दिनै जोंनि उखैना थानायाव बिथांमोना दिनै सानखांलायनानै जि जोंनो बेबायदि तिलपार आरो रेसन जोंनो थाखाय लाबोदों बेखौ जों जेन बिथांमोननो होफिनो जोंहा गैया जेबो जोङो दुखुथिया हावरिया आरो बेबायदिनो जोंनि बे 2 नं कालबारि आरो गलगलखा गामियाव दिनै उन्दै उन्दै फरायफुनाय गथ'फोर दङ जों बिथांमोनखौ फरायहोनो थाखाय जोङो स्टाडि खालामहोनो थाखाय जोंहा न' बां गैया
जि तिलपार जिलाब जिथाब जेरै जिसिपिदो गाग्लोबना गालांनाय बेयावनो जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जोङो बेबायदि फरायसालियाव थांहोनो हायाखैब्लाबो जोङो लानानै दङ आरो बेबायदिनो क्लास 10 क्लास 9 आव फरायफुनाय गथ'फोर दङ दिनै एगजाम खाथि मेट्रिक आनजाद नाथाय बिथांमोना स्टाडि खालामनो बेबायदि जायगा मोनाखै बेयावहाय जोंनि जि बिटिआर सरकारफोर दङ बिथांमोना जे अनखांनानै जोंनो जि नांगौफोरखौ बिथांमोना अनखांनानै होफैयो बेयावहाय आं अननानै खावलायदों बिथांमोनखौ गुरैहै आंनि बुंनांगौ आङो सिगाङावनो गिबियावनो बे चेनेलनि नायगिरि बिथांमोननिसिम आखाइ खबजबनानै आङो खावलायो आरो आंनि गोसो आंनि हादानि जानानै आं गासैबोनिसिमावबो आंनि अननाय सिबिनायखौ आं सिगाङाव जासिग्रोयो आरो आङो सानाखैदि मालाबाबो बे बिथांखौ बेबायदि सहाय होफेरगोन बिथाङा इसिबां मानि गावनि दंनायनिफ्राय होफैदों जों बिनो मा होफिनो जोंहा जेबो गैया बेनिखायनो आं खावलायोदि रायजो राजा जोंनि हादान एरियाखौ सानसे समाव बियो जोंनिफ्राय माबा मोनसे सहाय सुजुग बियोब्ला जों बेखौ सहाय खालामनांगोन आं बेखौसो सानो आरो जोङोदि बेबायदि सासे बेक्तिगतआ बेबायदि सहाय होनो हादों जोंनि बिटिसिआव बेबायदि सहाय होनो हाग्रा सोरबाफोर दं नामा जोंजों सोरबा गोजांफानो हाग्रा मानसि दं नामा आं बेखौसो खावलायनो सानो आरो बिथाङादि जोंनि गोजांनायखौ गोजांफानो हादों जोंनि उखैनायखौ उखैफानो हादों आं बेखौसो अननो ओंखारो रायजो राजानि जानानै आं दिनै अनखांदों बे बिथाङा गावनि पकेटनिफ्राय रां गारफैदों बेवहाय जोंजों गोजां जाफादों जोंजों बुंनो थाङोबा जोंजों प्लास्टिक गिजियाव दिनै एरसोनानै उन्दुफादों बिथांनि गोसोआ बिथां बायदि अनग्रा जोंखौ सोर दं बेनिखायनो आङो खावलायो रायजो राजाखौ उननि समाव बिथाङा जेन रायजो राजानिफ्राय माबा मोनसे सहाय बियोब्ला जों बिथांखौ नायालाबानो थानो हानाय नङा बिथांनि गोसोखौ जों अनालाबानो थानो हानाय नङा बेबायदि बिथां बायदि गोसो सोरबा दं नामा जों खावलायो जोंनि गोजांफानायाव सोरबा गोजांफानो हानाय गोसोनि मानसि दं नामा दिनै आं खावलायो बिटिआर सरकारखौ जोङो गोबां जोङो न' बां सिफाय जानाय हिसाबै धोरोम सिफाय जानाय जोंनि आइ आफा जोङो जेबो रोंगौथि गैयै हिसाबै जों गाज्रि बुंफ्लांबाय रागानि खेथ्रआव जों मोजांबो बुंबाय गाज्रिबो बुंबाय जोंखौ जेन निमाहा होनो हायो जों मानसि हिसाबै निमाहा होलायग्रा जों मानसिया जुदि निमाहा होलायनो हायाबा जोंखौ मा होनगोन जोङो मानसि हिसाबै निमाहा होलायनांगौ बेनिखायनो आं खावलायो जोंनि रायजो राजा आइ आफाफोरा जाम्बा जाम्बिया सोरबा माबा मोनसे बुंफ्लांबायब्ला जोंखौ निमाहा खालाम हादान हिसाबै आरो दिनैसिमावबो सरकार हिसाबै जोंखौ नायफैयाखै थारैनो जोंखौ टारगेटसो लामारदों नामा जों बेखौसो सानो मा सानदों दिनैसिमावबो नुजाफैयाखै जोङो जिखिया खालामजाया मानो बुथारजाया मानो जों दिनै बिनिफ्राय जों खारा मानोना जोङो बर' जाथि जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो बेहायनो जों थांनानै थागोन जोंखौ बुथारखांनायनि उनावसो जोंखौ होखारना मायो बे बिसिनि खोथा जोंखौ बुथारखांनायनि उनावसो गुबुन जाथि झारखान्डनि पाकिस्ताननि बांलादेशनिखौ मानसिखौ दोनफैना मायो बे बिसिनि खोथा जुदि आखाइ नांगौब्ला जोंनिफ्राय आखाइ मोननाय नङा बिसोर जोंखौ अनसायाब्ला जोंखौ जुदि अननो रोङाब्ला जुदि बिसोरनो जुदि आखाइ नांगौब्ला जोंनि आखाइखौ नाङाब्ला झारखान्डनिफ्राय मानसि दोनफैदों बिसिनिफ्राय आखाइ मोनगोन बांलादेशनिफ्राय मानसि दोनफैदों बिसिनिफ्राय आखाइ मोनगोन जोंनिफ्राय खिन्थु आखाइ मोननाय नङा जोंखौ बेबायदि निहाथ जोंखौ जुदि अननो रोङाब्ला दिनै सासे बेक्तिया जुदि गावनि दोहोननिफ्राय गारनानै जोंजों गोजांफानो हादोंब्ला बिसोर सरकार जानानै दिनै मानो गोजांफानो हायाखै जोंनो बेखौसो नांगौ बेनोसै आं